आंगो धोरोमखौ थुनलाइ आफादनिफ्राय नेवसिनाय जादों। गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां नाजानायनि गेजेरजों बर'नि मुङै मोनसे आंगो धोरोमनि मुङै जोङो मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बन्द' सान मोननो हादों। आरो बे बन्द' सानखौ जोङो मोनसे देरहासारनायनि सान हिसाबै फालिदों। आरो बे फालिनाया आसामावल' नङा, सारा इन्डिया, सारा भारतआवनो आरो भारतनि अनगायैबो नेपाल आरो बांलादेश बायदि बायदि माखासे गुबुन हादरावबो जोङो बेखौ फालिनाय जायो। दा बे बेलाखौ नोजोर होनानै जोङो थुनलाइ आफादनो बेखायनो बेनि थाखायनो 28 अक्ट'खौ सोलायनांगौ होननानै बुंदोंमोन। दा बिथांमोना सोलायाखै, बेखायनो जोङो दुखु फोरमायदों। खुलुमबाय बयनिसिमबो आरो निउस पर्टेल नायगिरिफोरनिसिम आरो गासै निउस पर्टेलनिसिम खुलुमनाय बावहरबाय। जों मिथिनाय बायदि जिल्लानिफ्राय जों बेखौ मोनसे खावलायनाय आरो बिथांनिफ्राय जोङो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 27, 28, 29 आरो 30 बे 2025 मायथाइनि जानो गोनां जिथु बर' थुनलाइ आफादनि डेटफोराव जोंनि बर'नि मोनसे हारिनि जोंनि गोथार मंगलबार सानखौ बेवहाय एसे सोलाय सोल' खालामनो हायैखौ जों मोनसे दुखु फोरमायदों। जों रावखौबो एगेन्स्ट खालामनो सानाखै, रावबो आफादफोरखौ, नाथाय जोंनि जाथिनि मोनसे बर' जाथिनि मोनसे धोरोमाव नायल' जाल' बर' जाथिनि मोनसे धोरोमाव बे आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बन्द' सान होलायनायखौ बर' थुनलाइ आफादा गासै मेलेमजिबिफ्रा मिथिनानैबो बिथांमोना नैबे डेटखौ सोलायनो हायैखौ जों बिराद दुखु मोननाय जादों। आरो बिथांमोननि जाहाथे बे मा खारनाव सोलायनो हायाखै, नाथाय बर' जाथिनि मोनसे गिदिर जोंनि बे गोथार बाथौ सानखौ बिथांमोनहा गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय गुबुन गुबुन धोरोमनि सानफोरखौ बिथांमोनहा बासिख'नानै बिथांमोना डेटखौ लादों। नाथाय जोंनि बाथौ धोरोमनि जिथु गोथार सानखौ बिथांमोना सोलायनो हायैया जोंनि बिस्वनाथ जिल्ला जानानै जों बेखौ बिराद दुखु फोरमायनाय हरनाय जाबाय। आं बेखिनिखौ बुंनानै गोजोनथानाय जाबाय। बाथौ गौथुमनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। जोङो दिनै हरखाबै मोनसे प्रेस मिटनि थाखाय जयै जिरायनाय जाबाय आरो आं लखिराम बसुमतारी दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि जानानै बेखौनो जोङो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नाजागोन जे 27, 28, 29, 30 जानुवारियाव जिथु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरियाव खुंजानो थांगासिनो दङ। बे अक्ट'खौ नोजोर होनानै 28 अक्ट'आ जिहेतु गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखौ जाहाथे बिथांमोना रेहाय होयो बेखौ खावलायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों। 2025 मायथाइयाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जिथु 64थि बोसोरारि जथुम्मा, बियो दुलाराय बाथौ गौथुमनि बा बाथौआरि बा बर'फोरनि जिथु गोथार बाथौ सान, बे एखे समावनो बिथांमोना लानाय जादों। आरो बेखौ खौरां मोननाय लोगो लोगो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो डेटखौ सोलायनांगौ होननानै गांसे लाइजाम हरनाय जादोंमोन। नाथाय लाइजामनि फिननायखौ बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों हरदों जे बे अक्ट'खौ बिथांमोना सोलायनो हाया होननानै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायहरदों। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां नाजानायनि गेजेरजों बर'नि मुङै मोनसे आंगो धोरोमनि मुङै जोङो मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बन्द' सान मोननो हादों। आरो बे बन्द' सानखौ जोङो मोनसे देरहासारनायनि सान हिसाबै फालिदों। जे बुहुमाव जे बर'फोर दङ, बेसेबा गिदिर मुलुगाव जे दखरसे हालामाव बर'फोर दङ, जों बेखौ अरायसम नाजाबाय थानो नागिरो। आरो बेनि थाखायनो जोङो बेखौ साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै फालिबोनाय जायो। आरो बे फालिनाया आसामावल' नङा, सारा इन्डिया, सारा भारतआवनो आरो भारतनि अनगायैबो नेपाल आरो बांलादेश बायदि बायदि माखासे गुबुन हादरावबो जोङो बेखौ फालिनाय जायो। बिनि अनगायैबो जोङो बेखौ ओरैबायदि गाजा गोमजायै फालिनाय जायो जे जोंनि एराउन्ड गासै 60सो फरायसालिफोर दङ। बै फरायसालिनि सामलायगिरि, फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो गोग्गोमै बेखौ फालियो। दा बे बेलाखौ
नोजोर होनानै जोङो थुनलाइ आफादनो बेखायनो बेनि थाखायनो 28 अक्ट'खौ सोलायनांगौ होननानै बुंदोंमोन। दा बिथांमोना सोलायाखै, बेखायनो जोङो दुखु फोरमायदों। दुखु फोरमायनाया बेनो जे आंगो धोरोमखौ थुनलाइ आफादनिफ्राय नेवसिनाय जादों। गुबुन गुबुन धोरोमखौ बिथांमोना गासैखौबो गावसिनि शेड्युलाव मोजाङै सोजोबदों, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौआरिनि जिथु बे गाजा गोमजायै फालिबोनाय, जायखौ जोङो रेस्ट्रिक्टेड हलिडेयावबो जोङो बन्द' सान हिसाबै फालिदोंमोन, नाथाय थांनाय 2018 मायथाइनि 18 डिसेम्बराव जिहेतु जोङो आसाम सरकारनिफ्राय आबुं बन्द'खौ मोननो हादों, बिनि थाखायनो जोङो गोजोननायजों आरो जिहेतु जोङो बांसिन रंजादों। बेखौ जोंनि रंजानायाव बिथांमोना बादा होदों होननानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसोआव दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ जाहाथे एसे सोलायनानै लाफिनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुरै खावलायहरनाय थादों।